रबट आबाद मावनानै गाव गसंथानो हादों बाक्सानि सथन रामसियारिया 40 बिगा हायाव रबट बिफां गायनानै आबाद जांख्रिथायखौ जागायजेनदों। गाव गसंखांनो हानायनि मोनसे समायना बिदिन्थि दिन्थिदों सासे सुबुङा। गावजों लोगोसे गंद' नखरनो होदों थांना थानायनि राहा लामा। बाक्सा जिल्लानि बागानपारा सार्कोल मावख'नि सिङाव थानाय सिमला बस्तिनि बे सुबुंनि मुङानो जादों सथन रामसियारि। रबट दिहुनथाइजों बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव आबाद जांख्रिथायखौ सोमजिहोदों। गाव गसंथानो हानायखौ जाफुंसार महरै दिन्थिफुंनो हादों सथन रामसियारिया। गावनि खमैबो 40 बिगासो हायाव खमैबो 300 रबट बिफां गायनानै दासान्दि दिहुनथाइखौ मोनफुंनो हादों। स्नि बोसोर सिगां भारतीय रबट बर्डनिफ्राय बिफां फुलिफोरखौ लाबोनानै गायफैदोंमोन सथन रामसियारिया। आथिखालाव फांफ्रोमबो बिफांनिफ्राय रबट दिहुनथाइखौ मोननो हादों। सानफ्रोमबो 60 निफ्राय 70 केजि रबट दिहुननो हादों सथन रामसियारिया। बिथाङा बुङोदि बे खेबाव 60 निफ्राय 70 केजि दिहुनथाइखौ मोननो हादोंब्लाबो फैगौ बोसोरनिफ्राय खमैबो 1 कुइन्टेल दिहुनथाइखौ मोननो हागोन। बिथाङा दिहुननाय रबटफोरखौ भारतीय रबट बर्डआव फानहरगोन होननानैबो बिथाङा मिथिहोनानै बुङोदि दासान्दि केजिसे रबटखौ 160 राङै फाननाय जायो। बिनिखायनो सानफ्रोमबो मावफारियानो दानसेयाव 10 निफ्राय 15 रोजा दान बान्था होनायनि उनावबो गोबां मुलाम्फा मोननो हायो होननानै बिथाङा मिथिहोयो। 40 बिगा हा दङ। बेवहाय आं राबारखौ 2012 आव प्लान्टेसन खालामदोंमोन। ओमफ्राय दा नैबे बोसोराव फार्स्ट टेपिं खालामदों। बेवहाय 3000 दङ आंहा माने टेपिं खालामनाय दंफाङा। ओमफ्राय दा मोजाङैनो प्रडाक्सना फैगासिनो दङ। दैलि आङो 60 सिट मोनगासिनो दङ। फैगोन समाव बारायगोन बियो माने 100 क्रस खालामलांगोन दैलि माने माबाया सिटआ। ओमफ्राय बे राबारखौहाय आं मोननै पार्टिसन खालामदों। दिनै जेनेबा बे मोनसे फार्स्ट पार्टिसनखौ हाबाय, ओमफ्राय गाबोन बै मोनसेयाव हाबाय। माने सानसे गेप दङ। एक्सुवेलि आं साननै गेप दोननांगौ, खिन्थु फार्स्टखाय आङो सानसेयावनो टेपिं खालामगासिनो दङ। फैगोन बोसोरनिफ्राय आङो साननैहै ड्रप दोनगोन, माने 2 days आफ्टार 2 days आं टेपिंखौ खालामगोन। गतिके मोजां माने मार्केटआबो मोजाङैनो फैगासिनो दङ। दा पार केजि 160 प्लास दङ। गतिके बे मार्केटआ थायोब्ला आरामसे सोलिनो हागोन। आरो दा आंनाव 6 जन माने खामानि मावग्रा दङ। आरो फैगोन बोसोराव आं बारायनांगोन, माने मिनिमाम आं माने 10 जन लानांगोन आरोखि फैगोन बोसोरावहाय। कालेक्सन बिदि माखासे प्रसेसिं माबा दङ। बे प्रसेसिं खालामनो थाखाय आंनो मिनिमाम माने 10 जन कर्मचारि नांगोन आरोखि। खै बोसोरनि उनाव मोननो हायो बे प्रडाक्टखौ? बे प्रडाक्सनखौ माने आफ्टार 7 इयार्सआवनो टेपिं खालामनो हायो। नाथाय आं थांनाय बोसोरावहाय हायाखिसै, माने माखासे प्रब्लेमनि थाखाय आं हायाखैमोन। देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामदों। 7 बोसोरनि उनावनो जोङो माने प्रडाक्सनखौ टेपिंखौ खालामनो हायो आरोखि। आरो बे मोनसे मोजां माबाया मा जाहैबाय, जों 50 इयार्स जों प्रडाक्सन मोनगोन आरोखि। आरो आंथ' बुंबायानो मार्केटआ जुदि बिदि थायोब्ला मोजां मोनसे प्रफिट मोनो आरोखि। आरो निजेजों लोगोसे माखासे माने इउथ बा बले हिन्जाव मानसिफोराबो खामानि मावनो हायो। बेयाव माने जेन्डारनि खोथा फैया। बेखौ आरामसे माने साबलम्बिनि मोनसे इन्डास्ट्रिखौनो बुंजायो आरोखि। माने गावजों लोगोसे 10टा परियालनो नों जुदि मान्थलि बेसिसाव जुदि मिनिमाम फिसा साख्रि मावनाय जेनेबा 15,000 18,000 आरामसे मोनगोन आरोखि बिसोरो बिदि। बे फुलिखौ माबेनिफ्राय आरो माबोरैहाय माबाना लाना फैदों? दा गोदान माने ग्रवारफोरनि थाखाय, माने राबार ग्रवारफोरनि थाखाय मोनसे मोजां माबाया मा, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आन्दारावहाय राबार बर्ड दंखायो। राबार बर्डनि दारैनो आंबो माने बिसोरजों माने रायलायलायनानै बिथांमोना त्रिपुरानिफ्राय आंनो माने सिड्सखौ लाबोना होफैदोंमोन। त्रिपुरानिफ्राय लाबोनानै ओमफ्राय मोजांबो प्रडाक्सन मोनदों। माखासे माने बिदिबो थायो, बे मेइन बुस्थुआ मा, नोङो जोलैखौ बासिनायानो मेइन बुस्थु।
दिनै माखासे राबार माने नार्सारिफ्राव राबार फुलि बानायदों बिसोरो हयथ' जाब जुब बानायनानै फानदों मोनसे फुलि बा दंफांनि दामा दिनै हयथ' 20 थाखा आं बायदोंमोन 14 थाखायाव गतिके नार्सारि लेभेलाव जुदि बायोब्ला बे मोनसे सन्देह जाहैयो कारन बिसोर कमार्शियेल ओंखायनो आं माने एडभाइस खालामो आं जेरैहाय आंबो माने मोनसे कनसार्निं माने माबा दंखायो बर्डनिफ्राय आं जगाजग खालामनानै फुलिखौ लाबोदोंमोन माखासे दा गोदान सोरबा गायनो सानदोंब्ला आरो जुदि बिदि बेकार हा दङब्ला बिथांमोनाबो राबार बर्डजों जगाजग खालामनानै माने लाना फैयोब्ला मोजां जायो बे आरोखि बे प्रडाक्टखौ नोंथाङा माबायाव फानहैयो बेखौ राबार बर्डनि आन्दारावनो मोनसे आउटलेट दंखायो बिथांमोनाबो माने प्राइभेट लिमिटेड होननाय मोनसे माने मनिमाला होननाय मोनसे माबा दं बेलतलायावहाय बेयाव बिथांमोना माखासे एक्सेसरिज माने बे मेसिनानो जा ट्रेयानो जा जि नांगौ आरोखि बेखौबो फानोबो ओमफ्राय जोंनि राबार प्रडाक्सनखौ बिथांमोनाबो लाखियो नाथाय माखासे आउटआवबो दङ बेक्तिगत भाबै बिजनेसमेनफोरा माने गारदि खालामनानै बिथांमोनाबो लाखियो खिन्थु आं मा सानदों मा राबार बर्डआ निजा जिहेतुके बिस्रा मार्केटिं एजेन्सि दंखायो बिसोरजों आं जुदि जगाजग लाखिबाय थायोब्ला अब्ला निस्सय गभर्नमेन्टनिफ्राय जुदि माबाफोर जुदि फाइनान्सियेल जुदि एसिस्टेन्सफोर फैयो बिदि अब्लानो आं थाबनो कानेक्सनखौ मोननो हायो होननानै आं बिथांमोननो होगासिनो दङ थाइसे थाइनै बारा मोनोब्लाबो आं बाहेरायाव होनो सानाखै आरो होआबो लेखा गोरों लाइमोनफोरखौ इयुन जोलै बे इयुन बिथिङाव मा होननानै नोंथाङा मा सुबुरुन होगोन आङो दा फैबाय थानाय इयुथफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जों साख्रि नागिरनानै बाहेरायाव थाङो नंगौ खिन्थु थोजासे जुदि बिदि दङ जथेस्थ' हा गोग्लैसोनानै दं जोंनि आसामावहाय जोंनि बिटिआरआव बा बिटिसिआव माखासे हा गोग्लैसोनानै दङ सोरबाया धरक थालिर गायदों सोरबा आनारस गायदों सोरबा हर्टिकालसार खालामदों सोरबा गय गायदों नाथाय बेफोरबो गाज्रि नङा बेनिसाय आं साबसिन राबारखौ मानो नुहुरदों राबारनिफ्राय जोङो 50 इयार्स जों प्रडाक्सन मोनगोन 50 इयार्स नाथाय जों जुदि थालिर गायोबा जों 1 टाइम बा 3 इयार्स जों मोनगोन बा बले जों गय गायोब्ला गयावबो 7 बोसोर नांगौ राबारावबो 7 बोसोर नांगौ गय गायोब्ला जों मा मोनगोन थायनायनिफ्राय 7 बोसोरनि उनाव अर्थात जोङो 15-20 बोसोर जों गय फिथाइखौ मोनगोन नाथाय 50 इयार्स बे गय दंफाङा होआ आरो बेराफारसेथिं जाय जेनेबा आं बा बिदि सोरबाया जुदि राबार बिदि जुदि गायोब्ला अब्लानिया बिथांमोना गावजों लोगोसे आं जेरैहाय दा माने 6 जन माने कर्मचारि लाखिदों उनाव हयथ' बारायगोन बियो माने उनाव मथा मथि आं 10-12 जनसो आं इमप्लयमेन्ट होनांगोन बिथांमोनाबो मान्थआव माने 15-18 हाजारखौ आरामसे मोनगोन आरो आं होनो हानाय जाहैगोन बिथांमोनाबो खामानिनि जिखिनि मोननांगौ बेनि माबाखौ 15-20 हाजारसो मोनहैगोन बिथांमोनाबो गतिके गय गायोब्ला माने मालिकआ बा गयनि बिगोमाया डाइरेक्ट बेनिफिटखौ मोनो नाथाय कुनु परियाल बा कुनु बेकार इउथ बा बले वमेनखौ माने एसिस्ट खालामनो हाया खिन्थु राबार गायोब्ला आं हारसिं मावनो हाखाया आं मानसि लाखानांगोन गतिके बिथांमोनाबो न'खर सालायनायनि मोनसे लामाखौ मोनहैयो आरोखि ओंखायनो आं जिखिनि इउथ दङ बिथांमोनाबो बिदि जुदि गोलैना थानाय हा बबावबा मोनोब्ला लिस्ट ला निजा हाथ' बिदि सम्भबबो जाया जानो हागौ दा अब्लाबो लिस्टआव लानानै बा बले माखासे गोलैना थानाय 7-8 मालिकजों लोगो नांनानैबो समबाय भित्तियावबो मावनो हायो माने बेखौनो आरो मिनिमामनिसाय मिनिमाम जुदि 100 बा 200 दाल माने राबार दंफां थायोब्लाबो बेखौ अब्लानिया नों हारसिंनो माने न'खरनि मानसिफोरानो बेखौ प्रडाक्सनखौ खालामनो हागोन आरो बेनिफ्रायबो आराम फैसा मोनगोन आरोखि दा आं एसे जेनेबा 40 बिगा हायाव खालामदों 3000 आंहा माबा दङ आंथ' बेखौ हारसिङै मावनो हाया आं निस्सय आं मानसि लानांगोन एक्सपार्ट लानांगोन ट्रेनार लानांगोन आरो हिसाबै आं लादों गासैबो जायगानिनो गथ'मोन गथ' गोजा बिसोरो बाहेरायाव मावहैदोंमोन जेनेबा सोरबा त्रिपुरायाव मावदों सोरबा केरेलायाव मावदोंमोन एखे फैसाखौनो दा दिनै न'आव थानानै आरामसे साइकेल बा बाइकजों फैनानै मावगासिनो दङ गतिके आरामसे न'खरा सोलिलांनो हायो बिसोरनियाबो